Hello guys, good evening, गोजोन मोनाबिलि. Hi guys, बहा दं मानसिफ्रालाय? बहाबा नायनानै स' लोगोफोर खबरा माबायदि? आसा खालामो नोंथांमोननि गासैबो न'खराव मोजाङानो दङ. लोगोफोर खबरा माबायदि गासिनाबो? लुकास गयारि हाय आदा होनना बुंदों. थेंक इउ स' माच कमेन्ट होनायनि थाखाय आरो खुलुमबाय गासैखौबो. अके दासो भिउ फैदों, दासो कमेन्ट फैदों. अके लाइक बटन दाबायदों नामा सोरबा? अके लाइक बटनबो दाबायदों. स' गाइस कर'ना भाइरास कभिड-19आ जोबस्रांहां जागासिनो दङ. नोंथांमोना खबरखौ मोनदों. आं बिनि उनावहाय मोनसे बाथ्राखौ सावरायलांगोन. दाख्लै बावैसो आं मोनसे बिएम सोदोब चेनेलाव मोनसे भिडिअ आगारदोंमोन. बेनो जाबाय ग्लेनमार्क फार्मासिउटिकेल कम्पानिया मोनसे मेडिसिन दिरुनदों कभिड-19खौ फोजोबस्रांनो थाखाय. बेजों लोगोसे जोंहा दायो बे कभिड-19खौ फोजोबनो थाखाय पतंजलि बे मोनसे कम्पानि बाबा रामदेव बिसोरो बेखौ दिरुनदों. मोनसे मेडिसिन दिरुनदों मोनथाम. बेनो जाबाय कर'निल किट आरो बेनि गेजेराव अनुवेल आरो बेनि गेजेराव ससारि. मिथिबाय, थुलुंसि बायदिसिना आयुर्वेदिक मिलायनानै अश्वगन्धा मिलायनानै बायदिसिना आयुर्वेदिक मेडिसिन. सिगाङावहाय माखासे सुबुंफ्रा आयुर्वेदिक मेडिसिनखौ बारा सुखुवामोन, बाट एबारनि खेबावहाय बे बाथ्राखौ बुंदों कि आयुर्वेदिकनि दारैनो जों माखासे गोबां बेमार सोखालांनो हागोन. बेखौ बाबा रामदेवआ बुंदों आरो बाबा रामदेवआ बुंदों बिनि दामा इसेबां कस्टलि जानाय नङा, खमावनो मोनगोन. आरो दाख्लैनियाबो जाय ग्लेनमार्क फार्मासिउटिकेल कम्पानि बे मोनसे कर'ना भाइरासनि थाखाय ट्रिट खालामनो थाखाय माखासे मेडिसिन दिहुनदोंमोन. बेबो 103 पार टेब्लेट दै मोनसे टेब्लेटआवनो 103 माने 103 रुपिस. मिथिबायना बेबायदि. स' बारा इसेबां गिनो गोनां गैला कर'ना भाइरास. आं सानो आरोना बिसोरनि निउसखौ होनाय मथे खोनानायब्ला, बाट बेसेबांसिम थांगोन आं बेखौ मिथियो, बाट 280 जन मानसिखौ बिसोर फाहामबाय होनना बुंदों. बाबा रामदेव बुंनाय बा बिसोरनि टिम बुंनाय मथे गासै कभिड-19 बेखौ जाय बिनि थाखाय मेडिसिन दिरुनदोंमोन कर'निल किट, बेखौ माने पाब्लिकफोरनो होनायनि सिगां माखासे एप्रुभेल लानो गोनां जायो एजेन्सिफोरनियाव, इन्टारनेसनेल एजेन्सिफोरनियाव. स' बेफोर गासैबो एजेन्सिखौ बिसोरो मोनबाय. मिथिबायना बे बाथ्राखौ बुंदों. स' एजेन्सि जाय गोनांथिमोन बेखौ मोनबाय होनना बुंदों. माखासे गोबां इनस्टिटिउटफ्राबो बिसोरखौ मदद होदों होनना बुंदों. स' जोंनि आसामावबो थाबैनो फैदों आरो जोंनि गासिबो जेसेबांखिनि थाबथानाय खामानिफोरा मावदों. ओरैनोथ' लकडाउन हिसाबै रावबो लकडाउनखौ मानियाखै, मिथिबायना, आरो क्वारेन्टाइननि गोबां गोजाननिफ्राय फैदों. अके एनिवे मोनसे बाथ्रा लोगोफोर, बेनो जाबाय जोंनि चिरां जिल्लानि सिङाव थानाय सान्तिपुर पस्ट अफिस आरो बेनि गेजेराव गामिया जाबाय सालबारि. बेयावहाय सासे मानसि फरायसाया जिउ खोमानांदों. आं आसा खालामो नोंथांमोना बेखौ खोनादों. निउसावबो होगासिनो गोबां माखासे सुबुंफोरा गोबां भिडिअ बानायदों बिनि सायावहाय. स' बियो माने एग्जाम होनो मोनैनि थाखाय गावनि जिउखौ खहा खालामना लादों होननानै बुंदों. बेनो जाबाय सुबुंसार नार्जारि. मिथिबायना, सुबुंसार नार्जारिया एग्जाम होनो मोनैनि थाखाय बे गावनि जिउखौ खहा खालामदों होननानै बुंदों. बिनि स्कुला जाबाय थुक्राझार हाइ स्कुल होननानै बुंदों. आरो बिथाङा गावनि माने गावखौनो फासि नांनानै थैबाय जे मबाइल मोनैनि थाखाय. न'खराव मबाइल बिबाय थादोंमोन, बाट न'खराव गोबां गोरिब थासारिनि थाखाय न'खरनि बिनि बिमा बिफाया मबाइलखौ होनो हायाखैमोन. आरो बिथाङा जोबथायाव मेसेजबो लिरना गालांदों मबाइल फिसायाव कि आबैखौ दुखु दाहोबाय था, आरो बिनि बिफा आरो बिमा आरो गासिखौबो होनना बुंदों. बाट बिसोरनि न'खराव मा जादों बेखौ मिथिया, बाट बे मेसेजाव लिरनाय मथे बे बाथ्राखौ बुंदों. दहाय आं मोनसे बिएम सोदोब चेनेलाव भिडिअखौ आपल'ड खालामदोंमोन, बाट अडिअ'नि प्रब्लेम जादों. बै अडिअ'नि प्रब्लेमनि थाखायनो आङो बै भिडिअखौ डिलिट खालामफिनबाय. बाट नैबे प्रकाश नार्जारि चेनेलाव आं गोबां सम जाबाय भिडिअ आपल'ड खालामैया. आं बिएम सोदोब चेनेलावबो लाइभ खालामनो हायोमोन, बाट आं बेयाव लाइभखौ होनोसै होननानै आङो बे प्रकाश नार्जारि इउटुब चेनेलाव आङो बेखौ लाइभ खालामबाय. स' आसा खालामो नोंथांमोना गाज्रि मोनाखै. ओमफ्राय मानो होनोब्ला बेयाव भिडिअनि भलिउमाबो गाज्रि जानायखाय आं बेखौ डिलिट खालामना होबाय. एनिवे लोगोफोर, बे मोनसे सलिउसन नङा. मिथिबायना फंबायमोन, जेसेबांखिनि आंनि फंबायमोन दङ, आं बेखौ बुंनो थाङो कि बे मोनसे सलिउसन नङा जे नोंथांमोना माने मबाइल मोनैनि थाखायनो जिउ फोजोबस्रांना लानाय. न'खरखौबो नायनांगोन. अके, बे गथ'आ बुंलांदों कि जुमाय लोंनायखौ गारजोबदो जोंनि न'खरनि मानसिफ्रा. स' बे बाथ्राखौ बुंदों. येस, जुमाय लोंनाया जोंनि देहाखौल' नङा, न'खरखौबो दंस' खालामलाङो.
न'खर डेभेलपमेन्ट खालामनायखौ दंस' खालामलाङो आं बेखौ दाल' बुङाखै गले सिगाङावबो थांनाय बोसोरावबो गोबां भिडिअ खालामदोंमोन आङो मिथिबाय आं गोबां भिडिअ खालामबाय थांनाय बोसोरावबो गोबां भिडिअ खालामनाय आं बे बाथ्राखौ बुंदों स' माखासे सुबुंफोरा बे बाथ्राखौ गुरुत्व होआखै जायनि जाहोनाव बेफोरबायदि रिजाल्टआ फैयो जुदि गोसो होनानै जों जुदि खामानि मावोब्ला एसेबां दाहारबो जानाय नङा जों जुदि गोसो होनानै खामानि मावोब्ला जों एसेबां दाहार जानाय नङा जुदि नोंनि न'खराव सोरबा लोमजानाय साजानाय जानानै रां रुफा थांनाया बे बेलेग खोथा बाट उइदाउट बेफोरबायदि लोमजानाय साजानाय गैयालासे जुदि दाहार जायोब्ला बेफोर गोबां माने साननो गोनां बाथ्रा स' जों जुदि जुमाय लोङालासिनो एसेबां जुमाय लोङानो अके पार्टिनि टाइमावहाय लोंनांगौ टाइमाव खुसिनि समावहाय खेबसे खेबनै लोंनाया जेबो अरजाया बेखौ रावबो बुङा बाट अराय सम कन्टिनिउ जुमाय लोंबाय थायोब्ला जोङो न'खरनि सायाव डेभेलपमेन्ट खालामनाय जों गावनि गथ' गथायफोरखौ बोरै खांनांगौ बिनि सायावहाय जों प्रब्लेम जायो आं गले सिगांनिफ्रायबो बुंदों मानसिफोरा आंखौ उन्दै होननानै सासे उन्दै गथ' होननानै आंनि बाथ्राखौ गनायनो नागिरा बेनो मेन प्रब्लेमा बाट आंखौ नायनाङा आंनि महर मोखांखौ दानाय बाट आंनि बुंनाय रावखौ वर्डखौ नाय सोदोबखौ नाय मा बाथ्रा बुंदों सेन्टेन्सखौ नाय मा बाथ्रा बुंदों मिथिबाय आं उन्दै आं ओरैबायदि उन्दै गथ' ओरैबायदि बे बाथ्राखौ दानाय आं बेखौ नायनो थिनथ्राखै आं बेखौ नायनो थिनथ्राखै आं नायनो थिनदों सोदोब वर्ड मिथिबायना वर्ड बे वर्डखौसो बे बाथ्राया सैथो नंगौना नङा बे बाथ्राया थार नंथारगौना नंथारा बे जाथावना नंगौना नङा बे बाथ्राखौसो आं नायनो थिनदों आं थैनोबो नायनो थिनाखै कि आं सोर बबे जायगानिफ्राय फैदों आंनि न'खरा मा आं बे बाथ्राखौ नायनो थिनाखै बाथ्राखौसो नायनो थिनदों आरो बेबायदिनि थाखायनो दा दिनै रिजाल्ट ओंखारबाय बे सुबुंसार नार्जारि जाय जापान नार्जारिनि फिसाज्ला सुबुंसार नार्जारिया गावनि न'खरखौ बेबायदि थासारिखौ नुनानै बा बेनो फरायनो थाखाय अनलाइन टेस्ट बाट बे बाथ्राखौ बुंनो सानो कि अनलाइनावहाय जाय क्लास जादों बियो मुजबुरियावबो जानो गोनां जादों मानो होनोब्ला क्लासखौनो लानो मोनाबा स्कुल कलेजावहाय नङा होमबा बोरैहाय जागोन आं बेखौ सानो कि नोंथांमोना जेसेबांखिनि माने टिचारफोर बिसोर रिक्वेस्ट खालामनांगौ क्लासखौ ला बाट अनलाइन टेस्ट एग्जामफोरखौ दाला क्लासखौ ला अनलाइन एग्जामखौ दाला मानो होनोब्ला खायसे माखासे सुबुंफोरा एग्जाम होनो थाखाय माने एबिलिटिस थानाय नङा मानो होनबा जायनि जाहोनाव बिथांमोनाव मबाइल गैया अनलाइन क्लास लानो थाखाय बिसोरनाव मबाइल गैया स' गासिबो फोरोंगिरिफ्रा इउनिट जानानै बिनि सायाव मोनसे एप्लिकेसन होनांगौ CMनो चिफ मिनिस्टार अफ आसामनो मिथिबायना चिफ मिनिस्टार अफ आसाम स' बिनि थाखायनो बिनि सायाव माखासे एप्लिकेसन होनानै होनांगौ बाट आंनि थाखायबा बे बाथ्राखौ बुंनो सानदों बे सलिउसन नङा जे नोङो मबाइल न'निफ्राय मोनाखै जे आं थैथारनांगौ मिथिबायना नों न'निखौबो बुजिनांगोन आरो बिमा बिफायाबो बे गथ' गथायफोरखौ बुजायनो रोंनांगोन बे मोनसे बाथ्रा साननो हागौ माखासे सुबुंफोरा मबाइल मोननाय लोगो लोगोनो गेम गेलेनाय पाबजि नंगौबो माखासे सुबुंफोरा बेफोरबायदि गेलेयोबो आरो गोबां टाइम लस खालामो बिनि सायावहाय गेम गेलेनानै फ्रि फायार गेम गेलेनानै मिथिबायना गेलेनोबो नांगौ बाट अभार अयनायद्राय अराय सम दुगैनाय लोबनाय गारनानै ओंखाम जानाय लोंनाय गारनानै खालि गेलेनाय बेफोरबायदिल' जानो नाङा गेलेनांगौबो टेलेन्ट बारायो इनक्रेस्ट बारायो बुद्धि बारायो मानो होनबा बैखौ आं बोरैहाय माबोरै होबथागोन बैजों आं बोरै थांगोन बैखौ आं बोरै गावथारगोन बेफोरबायदि आरोना मिथिबायना स' बे हिसाबै जोङो बेनि सायावहाय एनालाइसिस खालामबा मबाइल गेम गेलेनाय बा मबाइल दांनाय बेबो मोजाङानो बाट अभारल' जों दांनो नाङा जायनि जाहोनाव जों जुमायखौ बांद्राय लोङोब्ला गोबां जोंखौ खहा खालामो नङा होमबा आरो जुमाय एसे लोङोब्ला देहा उदैनि गासिबो जि दं बेखौ सुस्रांजोबो स' बिनिखायनो आं गासिबो सुबुंफोरखौ रिक्वेस्ट खालामो गथ' गथायफोरखौ आंनि फंबायमोनखौ आरो बिनानावमोनखौ नोंथांमोनहा न'निफ्राय जुदि मबाइल मोनाखैब्ला गाबनो दरखार गैया मिथिबायना नोङो क्लास लानो हायाखैब्ला न'खरनि खाथि जायगाफ्राव गामिफ्राव सोरनावबा आदामोन दङ नोंसिनि बिबथिफोर जानाय सोरबाफोर दङ लेंहैदां रिलेटिभ नङाब्लाबो थां बुंहैदां आदा आंना ओरैबायदि क्लास जागासिनो दं आं नोंनि नाम्बारखौ सारनो हरनोसै बेवहाय नोंनाव भिडिअ हरथोंसै आं बे भिडिअ नटखौ आं लिरनानै आं नोंनियाव मबाइलखौ लाङा बाट फैनानै आङो दसेल' आधा घन्टा गाहामल' होबानो जाबाय आं बेयाव नट डाउन खालामगोन आदा जास्ट बेल' बेखौ माखासे सुबुंफोराथ' मदद होगोन मालाबा समाव अराय सम मोनाबाबो नों खेबसेनो मालाबा समाव फ्रि जाबा बेखौ खेबसेनो लिरख'जोबनो हाबाय 6 घन्टा गाहाम नों 5 घन्टा गाहाम लिरख'नो हाबाय नों मालाबा समावहाय फ्रि मोनोब्ला नङा होमबा आं बे बाथ्राखौनो बुङो मिथिबायना आं बे बाथ्राखौनो बुंनो सानदों कि जायफोरनियाव मबाइल गैया जुदि बिथांमोना मदद खालामनो गोसोब्ला बिथांमोन गथ'फोरखौ फरायसाफोरखौ मदद खालामबानो जाबाय आरो आं बेखौनो बुङो जायनाव मबाइल गैया थांनानै न' खाथिनि सोरबा बिदाफोर दंब्ला बिबथिफोर दंब्ला सोर जायखिजाया सिनायनाय दंब्ला बिसोरनाव थांनानै मदद बिबानो जाबाय बाट अराय सम मोनाब्लाबो सानसे समावथ' मालाबा समाव मोनगोन ना स' बैफोर जुथुमाखौ खेबसेनो बहि लानानै लिरथुमहैबाय था खेबसेनो लिरथुमहैबाय था मिथिबायना क्लासखौ ला अनलाइनै आरो बिनि गेजेराव एग्जामखौल' लानो नाङा आं बेखौ सानो आरोना मानो होनोब्ला दानि समाव बेबायदि समावहाय एग्जाम लाथावना सम नङा क्लास
गियान नलेजफोरखौ होनानै दोनखा साखा फारायै बिनि उनावहाय अके जोबथारसिगोनबो बारा गोबाव गैला गोबां जायगायाव बेफोरबायदि COVID-19 नि माने लोमजानायखौ सोखानो थाखाय लोमजानायखौ फाहामनो थाखाय गोबां नाजागासिनो दङ जायनि जाहोनाव पतंजलि कम्पानियाबो दिहुनना होलांगासिनो दङ बिसोर 280 जननिबो बारा सुबुंफोर माने फाहामनो हाबाय होनना बुंदों आरो बिनि गेजेराव 69% सुबुंखौ सानथाम सानब्रैनि गेजेरावहाय बिसोर फाहामनो हादों होनना बुंदों 100% को 7 days माने 1 week नि गेजेराव फाहामनो हादों So guys, good evening. Thank you so much for watching video. Like खालामबानो जाबाय भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला आरो दासान्दि भिडिअ मोजाङै होथ'नो हायाखै दुखुनांथाव बाथ्रा आं स्टुडिअ बानायनो नागिरगासिनो दङ स्टुडिअ बानायनाय लोगो लोगोनो आं नोंथांनि सिगाङाव भिडिअ मोजाङै खालामबाय थागोन आरो बिनि गेजेरावहाय आङो गोबां माने बे समावहाय जागोन आरोना बाट आं दायो गोबां प्रब्लेमजों जुजिनानै दङ मिथिबायना माखासे सुबुंफ्रा बेफोरखौ बुजिया जायनि जाहोनाव जोंनि सायावहाय बायदिसिना बुंबाय थायो अके बुंग्राया बुंबाय थादों आं जेबो साना ओरै खोनासंगोन ओरै थांगोन बाट आंनि नाजानाय आंनि एफर्टस रावबो आंखौ माने फेजेननो हाया मिथिबाय आं फेल जाबाबो आं नाजागोन आं फेल जाबाबो नाजागोन बास थेंक इउ सो माच नोंथांमोना सापर्ट होबानो जाबाय आरो सापर्ट होआब्लाथ' इसोरासो मिथिगौ खुलुमबाय बाय बाय स्वीट ड्रिम